गसाइगाव रेलनि गिथावना जाब्रबथाय गंसे लकेल ट्रेननि साखाया ट्रेकनिफ्राय गोग्लैदों। दासान्दि खेबले खेबले जाफ्लेदों रेलनि जाब्रबथाया। थांनाय बावैसो सिगां उड़िसायाव मोनसे गिदिर रेल जाब्रबथाय जानानै थांबाय। जाय जाब्रबथायाव 288 सा सुबुंनि जिउ गोमानाय आरो 1000 सा सुबुंफोरनिबो बारा जोखोम जानाया हादराव जाब्रबथायनि मोनसे गोदान जारिमिन सोरजिबाय। बै समनिफ्रायनो दिनैसिम जायगा जायगा बायदि ट्रेननि जाब्रबथायखौ नुनो मोनगासिनो। बेबादिनो फिन मिदनापुरनिफ्राय हावड़ा खारग्रा गंसे लकेल ट्रेननि साखाया ट्रेकनिफ्राय गोग्लैनायनि मोनसे गिख्रंथाव खौरां। बे गिख्रंथाव जाथाया थांनाय मोनानि 10 रिंगा 15 मिनिटसो समाव सोनाब बेंगलनि खड़गपुराव सोमजियो। मिथिनाय बादिब्ला बे ट्रेना लासै खाथियाव खारगासिनोमोन आरो बे समावनो बे गिख्रंथाव जाथाया जायो। गिख्रंथाव जाथाया सोमजिदोंब्लाबो जाथायनिफ्राय दावबायारिफोरनि जेबो खहा जानाय खौरां मोननाय जायाखै। जाथायनि आन्दोआव थानाय जाहोनखौ दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindcollege@gmail.com